दिनै खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे 2019 मायथाइयाव आनजादाव सेथि मासि मोननो हानाय फरायसा बिथांमोनखौ जों दिनै बरायदों। दा जोङो दिनै सा 34 फरायसाफोरखौ जोङो बरायनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै। दा जोङो दिनैनि जे बरायनाय हाबाफारियाव जोङो मेट्रिक आनजादाव सा 27 फरायसाफोरखौ बरायनो मोनदों आरो बिदिनो बाखिखौ जोङो HS आनजादाव साइन्स आरो आर्टस बे मोननै आयदायाव आरो आंनि बुंनायाबो मोजां जागोन ना जाया दहायथ' सारा जोंहा बेखेवगिरि सार बिथाङा बिराद मोजां बुंलांखाबाय नङा होमबा मबाइला बिराद मोजां खिन्थु बेयाव जिखुनु मोजाङानो जा गाज्रियानो जा मोनफ्रोमबो बुस्थुनि मोननै थाखायो होनना मोनसे मोजां मोनसे गाज्रि नङा होमबा दा बेफोर बाथ्राखौ खम समनि गेजेरावनो बिराद मोजां मोजां ओंथि गोनां बाथ्रा बिथाङा बुंलांबाय नङा होमबा दा बाथ्राया जाबाय बेबो नंगौ नोंथांनि थांखियाबो थिगैनो दङ बेखौबो जोंनो नांगोन आंनि बुजिनायाव दिनै नोंथांमोननो फैनायनि खारना बा थांखिया एक नाम्बाराव होनदोंबा जाय बिथांमोना दिनै बरायजाबाय बै आब'मोनखौ नङा होमबा बै आदामोनखौ दिनै नोंथांमोना मा थुलुंगा होनो फैदों नङा होमबा थुलुंगा होनो फैदों ना फैयाखै दा नोंथांमोन फैयामोनबा बे बरायनाया जागौमोन नामा बेखिनिजों जानाय नङामोन नङा होमबा दा बेखायनो नोंथांमोना मा खालामनो फैदों बेवहाय एक नाम्बाराव थुलुंगा आरो साबायखर होनो दिनै नोंथांमोना फैदों नंगौना नङा सेकेन्ड नाम्बाराव जों मानो फैदों बेवहाय दिनै खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2019 मायथाइनि जे मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादावहाय सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गुन गोनां फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव गासै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गासै सा 34 फरायसाफोरखौ दिनै बिथांमोना बरायदों आरो बिथांमोननि जि बरायनाय बे हाबाफारियाव आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लानो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों मानोना बिथांमोनानो नैबे खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा साफा अलंबार आरो बिथांमोनानो फैगोन समाव साफा साफा बे ओनसोलनि सुबुं दोहोन जागोन आरो बिथांमोनानो बे ओनसोलखौ जौगानायनि जि हाबाफारि बेखौ हयथ' बिथांमोनानो लागोन दा बेखायनो आं बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो बे फरायनाय हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि बियो जोंनि मावनांगौ खामानि आरो बे लेखायैनो दिनै बिथांमोना बरायनो लानायखौ आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननि जि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों आरो जाय बिथांमोना दिनै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हाबाय आरो दिनै बरायजाबाय बिथांमोनखौबो आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बरायबाय लोगोसेनो साबायखर बावबाय।